खुलुमबाय गाइसमोन तो नोंथांमोनाथ' बिराद माने दावराव जानायखौ नुगासिनो नङा होमबा दा बेखौनो लानानै माने एसे डाइभार्ट खालामनो थाखाय रायजोफोरखौ माने डाइभार्ट खालामनो थाखाय मा खालामखो जोंना दङ ना एसे नङा होमबा दा सानैसो गरिबफोरखौ होफ्लानानै मा खालामदो माने थांदो आरो दामनो थाखाय नङा होमबा भिडिअ लानो थांदो नों फैसा होनाय नामा माबा होनाय नामा बे साख्रिखौ लानो थाखाय नोंथाङा मा खालामनाय फैसा होदो नामा हेन टेन नङा होमबा सोंनायखौ नोंथांमोना दामनायखौ नुगासिनो नङा होमबा पर्टेलफोरावहाय नुदों नुवाखै नुदों नङा होमबा दा आं सानदोंखि माने साबैसे नाफामफोरा मोनदों बेयाव जिथु माने साख्रि माने मैया माने रिजाल्ट होबाय दिनै रिजाल्ट होबाय तो साबैसे नाफामफोरा मोनखो बिनि लिस्ट मोननायबा हामगौमोन मानो होनबा गुबुन हारिफोरासो बांसिन माने अपरचुनिटिखौ मोनो मिथिबायना दा नाफामफोरा साबैसे मोनदो फैसा होना लादोथ' लादो दा बेसेंजों ना फैसा होना लाखो दा बेखौथ' बुंनो हाला दा लिस्ट मोननायबा हामगौमोन नाफामफोरनि लिस्ट बेसें माने नाफामफोरा मोनदो तो नोंथांमोना बिराद गरम जाबाय थादों नालाय बेखायनो माने दोङो ना आंनिया मोननो